사장 나옵니다. 인정 비슷하다. 사람으로 기내어 다가 땀 바게 플레는 जों दिनैयाव जागो नरमुगि मानो जों जे खायसा भिलेज काउन्सिल एक्चुअली बाक्सा साउथ पन्चायत पन्चायत नै जोंनि एडिसिअ कन्टेन पन्चायतनिया भिलेज काउन्सिल नंगौ जों आवनो सिस्टेमेटिक गोबां जायगा बुरुमफोरा जों सिस्टेमेटिक आसब साल जराखै जों उनाव भिलेज काउन्सिलाव थांजाया दिनै जों सिस्टेमेटिक आजागा मुलुगनि अर्डारखौ होयो जों अ जायगायाव ब्लकआव खायखा ब्लकआव साबमिट खालायखा जाय जों रिसिभ कपि नाखाय साबजुनाल' जों दिखा जाय जों दाव सिस्टेमेटिक प्रत्येक भिलेज काउन्सिलाव थाखाय जोंनाव सिस्टेम सामलायनाय आरो जखुनु न'खर कसाराव जेबो उफ्ला काफ्ला नियमै सिस्टेमनो फल' खालायै सिस्टेम बायदि सामलायखानानै अ जायगायाव वालाय उलाय कपलायनिखौनो कप खायनानै ओरै तामंनाखै जेसो जराखै सामंसिन चलिनो नांगौ बसकानि जे भिलेज काउन्सिलनि इलेक्सन उनिया जराखै दाबो जे एडिसि नायफुंनि खाथि जे बाबे रायदा एबा आरायदा बायदि चलिनो जत्तनो मावखांबाय आरो बाजाराव दिनै जामुं बया फारत ay kita mau dari bekat di kayak jottono koyo kebu laka flaniawi samono jottono kedalai cari